गिबि गिबियावनो दिनैनि बेयाव खौरां लाफैनो हानाय आर'नाइ रादाबनिफ्राय फैनाय सार नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय आरो आंनि फरायसालिनि सार नोंथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो आंनि बिमा बिफानिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय आरो आंनि न' खाथिनिनो दादा बिनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय। नोंथाङा फरायनाय समाव नोंथांखौ सोर सोर मदद खालामदोंमोन? आंखौ आंनि आइ आफानि अनगायैबो न' खाथिनि दादाया आंखौ नांगौ समाव जेनेबा एग्जामनि समाव लांलाय लाबोलाय खालामदोंमोन आरो जि किताब कलम नांगोनबानो न'आव फैसा गैया होनबानो होयोमोन आरो। नोंथाङा जितु टिउसन लायाखै होनदों बे नोंथाङा बेसेबां खै घन्टा फरायदोंमोन? टिउसन लायालासिनो ओरैनो आं 6 घन्टा 5 घन्टा एसे फरायोमोन आरो। दा जितु गोबां फरायसाफोरानो लकडाउन समाव क्लास खालामनो थाखाय गोबां खायसे न'खरनिफ्राय मबाइल बिदोंमोन नोंबो बेफोरबायदि बिदोंमोन नामा? आंथ' इसाखौदि बियाखैमोन मानोना जोंनि न'खरनि हालोदा आरो जोबोद खाराबमोन बेनिखायनो आं मबाइल बायनो इसाखौदि फैसा बियाखैमोन आरो। नोंथाङा दा मा स्ट्रिमाव फरायनो सानदों जितु माबा हाई सेकेन्डारिखौ? आङो दा साइन्स स्ट्रिमावनो लानो सानदों। जितु उनाव नोंथाङा मा जानो सानो साइन्स फरायनानै? साइन्स फरायनानै आं सानदों सासे मोजां डाक्टर जागोन होननानै फरायोमोन। सानफ्रोमबो फरायसालियाव थांबाय थागोन थारमाने बाट नोंथाङा जे मास्टारफोर होनाय बा फोरोंगिरिफोर होनाय बै फोरोंगिरिफोर होनाय एन्सारफोरखौ माबायदि फरायोमोन? आं फोरोंगिरिफोर होनाय एन्सार कुइसनफोरखौ मोजाङै मुखस्थ' लाखिनानै ओनसोलखौ एसे जौगानाय लाबोनो हादों बा मुं लाबोनो थाखाय नोंथाङा मा बुङो? जोंथ' सानदोंमोन मा बिनि जौगानायखौनो लुगैदोंमोन जों गथ'खौथ' फरायनाय फारसे बहुद सुबिदा होखायोमोन नालाय जोंहा बिफाया दिनै खामानि मावना फैयो मेङो दिनै उन्दुनो ओंखारो बिफाखौ रायनानैबाबो आं दोननानैबाबो बाय नेनि गथ'खौ मेट्रिक आजां सफैदो दिनै गथ'खौ नेयाबा बोरै जानो गथ'आ नोंबा आंबो मुरुबा गथ'आ मुरुनो ओंखारगोन बेनि थाखाय आं बिफाखौ बुङोमोन रादा होयो मुरनायखौ बाय खम खालाम दिनै गथ'खौ बायबाबो जों जौगाहोनानैसो जों लुगैयो जौगाहोनि जोंहा जेरैबायदि खस्थ' जोंनि दिनाव जों थांबाय जों जेबो रोङा नालाय जोंहा बेंग्रा बेंग्रि जों जेमान हायोमान गथ'खौ दावगाहोनि गथ'खौ जेमान हायोमान जोङो माबा खिथिलांनि मोनसे लामाखौ थाबायलांथों बा माबालांथों होनना जोङो जुजिलांनायनि थाखाय जोङो बेखिनिखौ खालामनायनि थाखाय जों मोजांबो मोनबाय दिनै गथ'आबो एसेबां थिननोबो नाङामोन एसेबां बुंनोबो नाङामोन गथ'आ फरायनाय फारसे बिराद नाजाखायोमोन बुंलायनाङा जि गोसो खालामनो खुसि बेखौनो खालामो आंसो खमायाव नोङो मबाइल लाना मा खालामदो मा माबादो नों मेसेज गेलेदो ना मासे गेलेदो ना आं रायोमोन बुङोमोन खमायनोफा आंसो सोगाबोमोन नों साला फरायनाय गेजेराव बिसोर बैसा खालामो नामा माबायो नामा होनना रायोमोन बुङोमोन बहुदखिनि आं गथ'खौ नोजोर होयोमोन आंनो बांसिन होनाय थाङोमोन बिफाया दिनै खामानियाव थाङो मेंना फैयो उन्दुनो ओंखारो दिनै बिफाखौ साननानै आङो ओंखामखौ थब संनानै जाहोबाबो जाया उन्दुहोबाबो जाया आंहा गथ'नि फारसे आंहा मोनसे आखा दोङो दिनै गथ'आ इमान फरायनो गोसो इमान फरायनो नाजादो बेखौ जों आस'खान्दा खालामना दोना जेमान हायो इमान जौगानायखौ जों लुगैयो जौगालांथों जोंनि दिना जों थांबाय जों बेंग्रा बेंग्रि दिनै जेबो रोङा होननानै जों गथ'खौ गारना दोना होननानै जों बेखिनिखौ जौगाहोनोखौ जों साननानै जों बेखिनिखौ खालामनो सानदों आरोखि। सेथि मासियाव फैनो हाबाय बे सेथि मासियाव फैनायाव नोंथाङा गामि हिसाबै माबायदि गोजोननाय फैदों? बे सोंनायाव आं थोंजोङै बेखौनो बुंनो लुबैयो आं जोबोद गोजोननाय मोन्दों खारन गामिनि फरायनायनि जि मोनसे थासारि दा बे थासारियाव जाय जेरै गावखौ बावसोमनानै गावनि एसे गोथों साननायनि नाजानायजों जि समखौ बासिख'नानै फरायनो हायो दा बेबायदि फरायनानैनो अनजाथाव रैमालि बर'आ जोंनि औगुरि गामिनिफ्राय थांदा बिहुराम बर' गोजौ फरायसालिनिफ्राय सेथि मासि डिस्टिंसन बे मासिखौ लानानै उथ्रिसारनो हानायाव आं गोजोननाय मोन्दों थारैनो गोजोननाय मोन्दों खारन बे फरायसायानो जोंनि औगुरि गामिनि फार्स्ट माने डिस्टिंसन लाखिनाय फरायसा ओंखायनो आङो बेनिफ्रायनो हयथ' जानो हागौ इयुनाव डिस्टिंसना
फैबाय थासिगोन डिस्टिंसननि मासि लानानै बा फार्स्ट डिभिजननि मासिखौ लानानै बेबायदिनो गोबां फरायसाफोर बे रैमालिखौ लाना उनसंनानैनो हयथ' उथ्रिसारनो हागोन आं बेखौ गामिनि जानानै मिजिं खालामदों। ओंखायनो अनजाथाव रैमालि बर'आनो बिनि हयथ' गिबिसिन खुन्थिया गायग्रोनाय बा फांसे दंफां जेरै उन समाव माने जोलैनि बेगर फोलांनो हायो बेबायदि खिन्थु जिथु बिथांमोननि बेवहाय एक्सुवेलि जों गामिनि सोद्रोमा हिसाबै गोबां सावरायदों जों एसे रिजाल्ट होनायनि सिगाङावनो मोनसे आसा खालामदों जिहेतु सोलोंसालिनि बा स्कुलनि बिहुराम बर' स्कुलनिफ्राय फोरोंगिरि बिथांमोनाबो एसे बुंथिदों जों बिथां फरायसाखौल' एसे आसा खालामनो हायो दा बे हिसाबै जों बाथ्राखौ मिथिनानै जोंनि गामिनि सेंग्रा हानजा बा जाय फरायनाय फारसे एसे गोसो गोनां बा फरायनायनि मोनसे परिबेखौ दानो गोसो थानाय बेबायदि मानसिफोरजों बा गामिनि सोद्रोमाफोरजों जयै सावरायज्लायदों जों हायोब्ला बेफोरबायदि फरायसाफोरखौ रांनि अनसुंथाइ होनानैब्लाबो आग बारायनांगोन फरायनाय फारसे जाहाथे गामियाव बेबायदि मोनसे परिबेक फैगोन जाय परिबेकनि गेजेरजों गामिनि जौगानाय गामिनि आब्रुथि थानाय बा जेबो बेवहाय माने समाजनि बे रोखोम माने बेआइनि बेफोरबायदि थासारि जाया बे फरायनायनि गेजेरजों मोजां मोनसे थासारि फैगोन दा बिनि थाखाय माने जोङो रायज्लायदों बेखौनो जाहाथे हानाय बायदि जों रांनि अनसुंथाइ होनानैब्लाबो एसे दावगाहोनो एक्सुवेलि बेथ' थारैनो जोंनि बर' समाजाव दुखु गोनां नोंथाङा जेरैबायदि सोंदों एक्सुवेलि जोंनि बर' समाजनि गेजेराव बियो रोखा रोखा एसे जुदि हमदांनानै नायनो नाजायो बा बिनि फारसे फरायसंनो नाजायो बेवहाय रोखायैनो मोनदांमारो जोंनि बर'फोरनि माहारियारि आफाद बिथांमोना मेल मिटिंनि गेजेरजों हयथ' बेफोरबायदि एसे सांग्रांथिनि बाथ्राखौ बुंबाय थाबोदों दा बे लेखायै जों बेखौनो गामिनि सासे सोद्रोमा जानानै माने समाजाव फरायनायनि फारसे गारजेनफोरा जेरैबायदि माने सांग्रांथि गैयै दा बेखौ जोङो सांग्रांथि लाबोनो हयथ' नैफोरबायदि गोसो गुदुं फरायसा बा गावखौ दाद खालामनाय दुखुथिया बा गावनि माखासे जेंना बेखौ हेव खालामनानैब्लाबो जेरैबायदि रिजाल्ट खालामदों हयथ' बेफोरबायदिनिफ्रायनो बैबायदि समाजनि जाय सुबुंफोर न'खराव मोनसे परिबेक दानो हायै बेबायदि सुबुंफ्राबो हयथ' एसे बुजिनानै मोनगोन आरो हयथ' बिथांमोननि जि नेक्स्ट जेनेरेसन बिथांमोनाबो जिहेथु मोनसे सम सफैगोन जाय समा माने गावखौ हमदांनो हानाय जेन आं फरायोब्लासो मानसि जानो हागोन बा फरायाब्ला आं सासे मानसि जानो हाया बेफोरबायदि मोन्दांथिनि गेजेरजों हयथ' बेबायदि फरायसानि उनसंनानै बिथांमोनाबो हयथ' न'खराव मोनसे परिबेकखौ दानो गोनां बाध्य जागोन आं बेखौ मिजिं खालामदों आरो गिबियावनो आङो आर'नाइ रादाब आरो एसएम रादाबनिसिम आं साबायखर बावहरनाय थाबाय दिनै आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला जोंनि बा आंनि बालाबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय औगुरि गामिनि बिथराइ रैमालि बर' बिथाङा दिनै गरेस्वर हालामनिनो मुंखौ लाखिनानै बिथाङा सेथि थाखोआव उथ्रिनानै डिस्टिंसन लाखिनो हादों बिथाङा आंनिफ्राय बा आंनि भिसिडिसिनि जानानै आं जोबोद रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय बिथांनिसिम आसा खालामो बिथाङा इयुनावबो मोजां सोलोंथाइ लानानै दावगालांनो हाबावथों आरो जोंबो जि हायो मदद खालामगोन बिथांखौ बिथांनि न'खरा बिराद गोरिबथार आरो हाजिरा खामला मावनानैसो बिथांखौ फरायहोदों फोरोंहोदों बिथाङा जाहाथे उसुबिदायाव गेलेया जों बिथांजों लोगोसे थाफानानै जि हायो जों मदद खालामगोन आरो जाहाथे मोजां लाइनाव बा मोजां बिथिङाव बिथांखौ सोलोंथाइ होनो हागोन होननानै जों मिजिंथिनाय जाबाय।